Đây, सनाफोर फिसा बायै बायै आंहाबो भिडिअखौनो खालामनो मोनला नै गामब्रामबो फिसा बानांगौ मा जाबावनांगौ जाखो नै आव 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 सना सना उन्दुदो दु दु नै फिसा बायै बायै भिडिअखौनो बानायनो मोनला आंहा रायजोफोर नै आव आव दु भिडिअखौनो खालामनो मोनथारलालै ब्लगखौनो माने फिसा मास मोननै जाबाय नालाय नै बाजाबाय दु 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 सनाफोर भिडिअ बानायनो मोनथारला नै जोंहा ब्लगखौनो टाइमानो गैला फिसा लानांगौ नालाय सोरांबानो बानांगौ नै आव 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 दु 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 uндубай uндубай खनायाव उन्दुबाय दे टाटा होनबा टाटा